action बेरगो बाथ्राखौथ' मिथिखाबाय जानांगौ नों दा फिल्मनि बिलेन गरम मावनायसिम नामानलाय गरम ready rolling action बेरगो बाथ्राखौथ' मिथिखाबाय जानांगौ बिलेना साउथ फिल्मनि बिलेन बायदि नुलायलायथारबा खुलुमबाय लोगोफोर बयनिबो गोसो गोरबोनि अननाय जासिहरनाय थाबाय आरो नोंथांमोन बयखौबो आंनि बे गोदान ब्लगाव बरायनानै लाग्रोबावनाय जाबाय दायो लोगोफोर मोनसे शुटिं जागासिनो दङ फिल्म बे फिल्मनि मुंखौहाय दासिमबो आङो मोनथिनाय जाथ'वाखै स' बेयावहाय आंबो रल लादों बेयावहाय आंबो भिलेन हिसाबै आंबो रल लादों आरो जोंनि फिल्माव बिथाङाबो एक्टर रल दङ आरो जाय प्रडिउसार बिथाङाबो एक्टरा सानै नामा आरो ओरै आं थाबाय आरो मोनसे मोजां फिल्म जागोन बे स' दा शुटिंआव आङो थांगासिनो दङ नोंथांमोना दा जोबजासिम नायबानो जाबाय दे दायो रुमनिफ्राय ओंखारबाय लोगोफोर बिथांमोना दायो शुटखौहाय बे सामथाइबारि खाथियाव बाथौ खेराइ रिजर्ट गुदियाव लागोन होनदों नामा दाख्लैहाय आंनि माखासे जोब्बाय आंथ' भिडिअबो लाबोनाय जायाखिसै खालामनायबो जायाखिसै खिन्थु दिनैबा आं खालामनो गोसो जादों लोगोफोर बिथांमोना दा सहैनानै दंसै आरो बे असाइब'आथ' असाइब' न'निफ्राय खासि खथ्राजों बारस'नानै दा दंहैसै नामा फैदरा नुदों माने आं थादैनोला साबसिन जायो नालाय शुटिंआव साहस मोनसिनो मानसिया इरिनबाबो आंसो कारेज होबोखानायखा बेखौ एक्टर लानाय मानायावबो फैलावखौ आं दायथ' लादों माखासेखौ एसे माने कारेज होबोनाय जादों आरो नोंलाय मानो लाजियोब्रा होननानै हिट होबोदों आङो दासिमावहाय बिथाङा दा राभा एक्टरनो मा एक्टरनो दा जानानै दङ ओमफ्राय दाबो नै बे सिनेमायावबो माबानो साला सेकेन्ड एक्टर बै एक्टरनिखौ सेयोलायनो सेयोनो बिनो बे सेनाय मानाय बिदिखौ मोनला साबसिनसो जायो एक्ट्रिसखौ आखाइयाव हमना बोनाय मानाय बिदिबा साबसिनसो जादेनो बिनोहाय खिन्थु आंथ' बिलेनसो नालाय आं हले बुनाय गैयाबाबो आंनिया जेन'बा सापस हमनानै ला फंनै फंथामा आंनिया बुनानै जेननांगौब्ला बिजोंहाय है एसे बारायहोगोन आङो डिरेक्टरखौहाय बे जाया आं फंब्रैसो बेखौ बुग्रोनानै खुनुरुखुम थैनाय लाफ्लागोन आङो है इरिन जेनना सहसै गावजोंबो मेन एक्टरजोंबो सहसै जेननाय लाखानाय नङा आङो रैखा बुग्रोखानाय आङो मिथिबायना आरो बे हब्रानाय मानाया सानि देवलनि बादि नांगौ आङो सानि देवलनि बादि हब्राबाय खाथि खालानि दाउसिनफोरा बिरनाय बादि बिरग्लांजोबखानांगौ आं हब्रायोब्ला जा लोगोफोर दायो नै दिनै सानडेखाय लामायाबो एसे फ्रि ओमफ्राय अखायाथ' अखा फैबावगोन आङो दा बाइकजों फैबाय काराखौ गारबोबाय आङो बे फैलावाबो बाइक लाबोखादों नालाय आंनि माबा गबोदों नामाब्रा बैया माबा खलथब होनदोंमोन थाङो कापोलसोलै स' लोगोफोर जों बिदिबा आवगायलांनि दै अखा गैया होननाया नैसै अखा हादै गोजा साला हगाय रावसायवा ओमफ्राय बै सुन्दारि खाथियावबो एसे अखा लोगो मोनबाय आङो गैयालै गैया फैनानै लिंहरथाबाय थाबाय नै बबाव अखा नै दासिबो हागादों नै गिसि गावथ' बबे दिपुआव दं होनदों नै एनआरएल नै बे दिपुआव दं बेयाव एनआरएलालाय सुन्दारियाव बेयावल'सो माबायाव सामथाइबारियाव बेयावल'सो दङ हगार आङो लामायाव हगार हाब सोरनिबा बेल गारि नङाबा बेल फायलायबाय लानानै थांगासिनो दङ नै बेयाव जागोन बियो नै सिङाव दं नै सान्दुंआ दासो दुंबाय नै बेखार अखा सिबाय आङो माथो इले असाइब'आलाय बे बिबार बागानाव लागोन दिनै बुजिबाय आं सिबायरा नै सिजोब्बाय नै सिबोजोब्बाय सियाखै होनना बुंदों आंखौहाय नै लोगोफोर फैग्रोमोनहा सोरखौबासो असाइब'खौसो लोगो मोनफैबाय आङो बेलाय जेराव सुबर्न दं बेयावनो दंफाखायो नालाय फंबाया जेरावबो सोलियो नालाय आंबो जेरावबो सोलियो केमेरा माबा माबियावहाय लाइभनो येस कारेक्ट
ओमफ्राय एलबामाव गान दामना होनायनो सुबर्णआ जै गाव एक्टर जाबाय खेबग्रायालाय नोंनोखा औ आंनोखा औ सोरथो दं ओमफ्राय ओरैसो हा ए बेयावसो औ बेयाव सोर सोर दं एक्ट्रिस बिमाबो दं ओइ हेलौ अखा गैया होननाया बिफा नै सिबोजोब्बाय बेरायनो रोंखानो लखाखौनो हा लखा बेरायनो रोङानो सिबोजोब्बाय ओरैनो बेरायलाबायबो दा मिथिबाय राबाय थर नामा थिग गैया नै सियाखैनो राबाय थर आं बाजै लोङायसै ना औ बाजै औ सिनेमानि बिमा जागोन औ आं सिनायखायो औ सिनायखायोरा नोंनि भिडिअ नायै नायै सिनायजोबखासै गासैखौबो सिदोंरा मोजां सिबोदों रेडि खालामगासिनो दं बिथाङा दसेनि उनावनो जोङो ना खोन्थालायनांगौ जोंना सिनेमा एक्ट्रिस जागोन ना हनै बायग'बथि मोसाहारि औ हेन्डसेक लानो हागोन हेन्डसेक लानांगौ सिनायथि, औ दे जोंना दे सिंगारा बेनो बिनानाव दे ओमफ्य बे बिनानावा खानाय फोसाबना होग्रा बिनानावा बिनि बिनानाव बखा बिनि दे नानि नानि होननायसै आं बहायथि मोसाहारि ना औ औ नार्जारि लोगोफोर एसे बिबारफोरखौ नायग्लांला बायदो नामा ने नै एकदमबारे माबायदि नै साइजफोरा बिबारा अनेक रोखोमनि बिबार दं बेयाव लांफैनो हागोन एलबामनि थाखायबो सोलियो जायगाया बेफोरबा मा मा नाम गाइड थाब्लासोलाय आङो खोन्थानो हागौमोन मोनसेबो सिनाया आङो नै बेफोरखौहाय बेबा मा दंफां जालायखो हाब बागानल' मोजांलै सिङाव नै मोजांथार मोजां मोनदों आं बियो मा दाबा होनना बुङो खनसेबो हाबफैनाय जायाखै आंथ' चिरांनिनो थेवबो आं बेयावहाय खेबसेल' हाबनाय जादों ग्रिन भेलि दाबामोन नामा येस ग्रिन भेलि दाबा बियो बेयावनो माबा मा बुङावो जाखो जास्ट सामथाइबारिनि सारियालिनि बेवहाय एनआरएल दिफु दङ बेजों नांजाबनायावनो हिनजावफोरनि बाहागखौबो नोङो जाजोबब्लालाय बोरै जाबावनोलै फंबाय मा जाबावनांगौ मोनबाय आं बिसोरखौ बिखाबोनानै जाग्राफोरखौ आयंमोन फैबावबाय नै बिथांमोनाबो आयं दे मोनसे आयं नै सला खेबसिगोनलाय केमेरामेन सानजोङो इसिबां खस्थ' नङा आरोना लासु बिदि साइडनि मानसि बिगुमा फिल्मा मा जागोन फिल्मनि मुङा आसला दा खोन्थाहरदोंमोनलै थेवबो दे खोन्थाथ'ला नांला दे नेनानै थादो मेन एक्टराथ' जाय खेबदों बिथां सुबर्न बसुमतारियानो एक्टर जागोन नैबे सेकेन्ड एक्टर माहाजोननो बियो राभा एक्टरा माहाजोननो कन्ट्रेक्टरनो बिनिखौ सेनायसै आरो फिल्मावहाय नुनानैहाय बेबायदि आरो सेबाय बियो एक्टरनिखौ फाग्ला जायो ना माइलाय ओमफ्रायलाय एक्टरा मोनहैया लासाव मोजांसो जायो एक्टरा मालायना फाग्ला जायोबा बेना मोजांसो जायो माने बिना बिराद फुरा फार्स्टआव माने रागा खरानि जुनै बेनो होनो नागिराखिसै एक्ट्रेसनि बिमा बिफाया आदसा ओमफ्राय लास्टआव बिनि रागा खराथराव गिबाय बिमा बिफाया बिनि उनावहाय नैबे दा कन्ट्रेक्टर जागोन नालाय राभा एक्टरा माने रायज्लायना होबाय राभा एक्टरनो ओमफ्राय दा उनावहाय गारजानानै बे रागायाबो खमायलांगोन मोजां जालांनो नाजागोन आरोखि मानसिफोरना बांसिन लास्टआव गाज्रि जानाय होयोब्ला जोंना मोजां जानो थाखायसो माने नाजानो थिननाय आरोखि ना बे मेसेज आरोखि नंगौ खोनाखाबाय दा लोगोफोर एक्टरा बिराद रागा खरानो बे आंजोंसो मोनसिगोन इयो नोंजोंसो मोनसिगोन बिलेन नालाय आंसो ना गुन्दायाथ' नोंनो जाखागोन आंबो ओरैनो साइडआव लोगोसो एक्टरनि आरोखि सहसै थैयालै आं असे थैखानाय बुनांखानाय बे आंखौहाय लोगोफोर बे नार्सारि दै ग्रिन भेलि नार्सारि रेस्टुरेन्ट बेवहाय रेस्टुरेन्टजों प्लास नार्सारि बे बायदि बायला दंफांफोरखौहाय बेयाव लांफैनानै मोनजोबगोन बिराद गुवार बाउन्डारियानो नुबाय दा आखला लोगोफोर नायदो एक्टरनिफ्राय सेनानै फैनानैहाय लाइन मारिनानै रेस्टुरेन्टआव जाहोनो लाबोग्रा एक्ट्रिसखौ साला उसुबा मिनिनायखौ अबे जायाखिसै लानानै फैबायरा एक्ट्रिसखौ जाहोनो साला सेना लानानै फैबायना एक्टरनिफ्राय बैनिफ्राय उसायबखालै
जिरायफैमारबाय नै लोगोफोर थाखोमा नायगासिनो दं लानुवारि बिदि खोन्थाहैजोबखानोसै आं बिमा बिफानो नाहराखैनो आरो बिमा बिफायानो जोंखौ खांदों मादों फेदेरदों फोलावदों आरो फोरोंदों बिजौ जों बिमा बिफानि साननायखौ बोरै सिफायनो हानो रले मा जाखो खेबसेनो माव खेबसेनो मावजाहैदों मा जावलि बिलाइ ना मा जावलि बिले बारा रेडि माबा सान अखा दोमैनाय बरिया नुदों जायगाया रेडि रलिं मोखां नायग्राय गंसु नायग्रा गंसुदो एक्सन खुसि नाहरदो काट I love you बिबार खम जाबावबायलै जाखाबाय ना हे खम जाबावबाय नायलाय खम जायाखै नङाबा हब्रा जोबखा एक्सप्रेसना नों नायलाय बुजिगोन होनबा नों मा मोननो लांबाय खेबसे लाबाव दा ओइबा बेजों खनबायाव हाबमान दं बे सटना खनबायाव मानसिफोर नायहरजोब्बाय नै मिथिबाय नङाबा आइलाबो होननानै खुनुदि नायलाबो होनफैनो मोननि सिख्लाफोरखौ बेलाय मा रेस्टुरेन्टसो बाजार गेजेराव होनबावला मोजां जागोन बियो हब्राथार देबा हब्राथार ड्रन शुट दायो ड्रन शुट एक्टरनि मुङा बिजयनो ओमफ्राय एक्ट्रेसनि नामा बिबारि बिथांमोना बेयावनो जिरायदोंमोन आरो फैलावनि रला सासे कन्ट्रेक्टर बिथाङा खेबसेल' मोजां मोननायाव एबा खेबसेल' नुनायावनो मोजां मोनदों जाहैदों गिबि खेब मोजां मोनदों बि फोथायजाथाव कन्ट्रेक्टरनि आखल आखि फैयै बेखौसो मोजां मोनसोंदों इयो बिबारिखौहाय आखानो बेखौसो गोसोथोदों साला बिबारिनिबो गोसोथोनाय दंखायो अबयसे एक्टरा सिगां एक्टरा सानै नालाय फैलावथ' सेकेन्ड एक्टरसो बेबो फैलावनि बुंनायखौ बेबो गनायबावबाय आंनिबो बेनो फार्स्ट टाइम मोनलायनो बिदि जायो सिनेमानि आरो एसे डायलग होबाय आं फ्रेंकलि नोंथांमोनजों दा रायलायबाय बिदिनो आरो दा हाबानि लाहार फाहार बिमा बिफानो खोन्थाहरलायनाय मानाय फैलावनाया बयबा बिनो मोनहैयो फैलावा मोनहैयोनो सिगां एक्टरा मोनहैया खिन्थु सिगां एक्टर मोनहैयाबो बिराद मोजांसो जादों बिथाङा बिराद रागा खरा बेफोरबायदिनिफ्राय माने मोनसे लेसन जाहैदों आरो आंनिथ' गुन्दा जाहैबाय एकदम माब्रै दाख्लैथ' माखासे शट थांबाय आरो नेक्स्ट टाइम बुलायनाय मानाय दंनो फैलावखौबो बुनो मोनब्ला हामगौ साला ड्रन बिरहोगासिनो दं हनै ड्रन शट दायो नेक्स्ट लकेसन बाथौ खेराइ रिजर्ट सामथाइबारियाव फैबाय बेयावनो जागोन शटआ माखासे सिनियर आर्टिस्ट एक्टरनि बिमा बिफानि रल जागोन बेयावहाय आयंमोननि जागोन सोरनिबा जागोन बेट्रिबो बारा गैलालै लोगोफोर बारा गोबां शर्ट्स खेबनो हानाय नंला दायो बेयाव ड्रन शट जाफैदों एक्टर फैगासिनो दङ सेकेन्ड एक्टरा कन्ट्रेक्टरा नै हाबफै दे हा थाथ' दे जेबो नङा थाथ' जेबो नङा दे सिदा दोनथार थानाय दं जाबाय दे बाइकखौथ' पार्किं खालामफिन नामा साइडआव बन थाथ'खादोंसैलै दा थंफैला माबानायसै बेट्रियाबो गैलालै लोगोफोर गोबाव सम खेबनो हानाय नंला अनलि 2% लेफ्ट दायो आं ओंखाम उखैबाय आङो दा हारसिं फैनानै बेयाव जाफैग्रोबाय नै रावबो गैया फ्राइड राइस भेज फ्राइड राइस जानोसै आङो दायो उननि शुटिंफोरखौबो बिदिनो लासै लासै नोंथांमोननो खोन्थालांनो नाजागोन आङो स' दिनैनि थाखाय बेखिनिखौनो भिडिअखौ बानायनाय जाबाय आरो लोगोफोर नोंथांमोना जुदि मोजां मोनदोंबा